दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जुथुमा दतमानि बे बड'फा फोथाराव जोङो गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय फैबाय थानाय मार्च दाननि 13, 14, 15 आरो 16 बे अक्ट'खौ जोङो थिक खालामनानै लादों आरो दिनै जोङो बे जे मेन पेन्डेल मेन सायनासालिनि गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारिखौ जों मावबाय आरो बे हाबाफारियाव मानगोनां आगुनि एबसुनि आफादगिरि आथिखालनि आसामनि मन्त्रि उरखाव ब्रह्म बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लादों जिहेतु बे बिथांनि जोनोम जायगा आरो बे बड'फा नोगोराव दतमायाव खुंजानो गोनां जुथुमाया जोंनि थाखाय जोबोद ओंथि गोनां बड'फानि जोनोम जायगा बे गोथार जायगायाव जों बे हाबाफारिखौ लानो थाखाय थाम-थिम खालामबाय आरो मिजिंथिदों आनान गसाइनि अननायाव बे जि जुथुमा मोजाङै जाफुंसार जागोन रायजो राजानि बाहागो लानायजों आरो प्राय 6,000नि बारा डेलिगेटफोरखौ जों बेयाव हांख्रायदों जोंनि जिखिनि स्टेट कमिटि दङ जोंहा जिल्ला कमिटि दङ इउनिभार्सिटि आरो कलेज इउनिट कमिटि दङ आनसलिक आरो इउनिट दङ बे जुथुमानि गेजेरजों जोंनि जे सोलोंथाइ बिमा रावनि बर' बिजोंनि सोलोंथाइ बेखौ स्ट्रेंथेन खालामनाय बिनि जेंना सुस्रांनाय आरो नेशनेल एजुकेशन पलिसिनि आधाराव गुन गोनां सोलोंथाइ जोंनि मोननांगौनि बिथिं राइट टु एजुकेशननि आधाराव बर' मिडियामखौ जोङो साबना हामना खालामनाय आरो साबसिन जोङो अबस्थायाव लाबोनाय बिनि गासै बिथिंखौ जोङो तन्न'तन्न'यै सावरायगोन बर' हारि दानायनि बिथिङाव जोंनि राव जोंनि थुनलाइ जोंनि हारिमु जोंनि रांखान्थि जोंनि समाज बेबस्था आरो लोगोसे बड'फानि आदर्शजों बुहुमनि बर'फोरखौ खौसे खालामनानै गेरेमसा माहारि दानायनि जि मोन्थोर भाइब्रेन्ट बड' कमिउनिटि जेखौ जोङो मास्टार रेस होननानै बुंदों बेनि सान्थौ आरो सानस्रिखौ जोंनि जिफोर भलन्टियार दङ जोंनि जिफोर मावथि दङ बिथांमोननि गोसोआव सोनानै डेलिगेट हलनि गेजेरजों बर' हारि दानायनि गासै बिथिंखौ जोङो मजबुत खालामनायनि थाखाय बे जुथुमायाव जोङो थांखि लागोन आरो नैबे जुथुमायावनो जोंनि जि गेवलां मेल बे गेवलां मेलाव जोङो आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जों हांख्रायदों लोगोसेनो मिरुनि नखर मन्त्रि केन्द्रीय हम मिनिस्टार अमित शाह बिथांखौ जोङो हांख्रायदों आरो बिथांमोननो अलरेडि जोङो लाइजाम होबाय बिथांमोनजों सावरायनाय जाबाय आरो नखर मन्त्रिया जोंनि बे जुथुमायाव फैनो थाखाय बिथाङा गनायथि होदों बिटिआरनि चिफ प्रमद बर'जों लोगोसे बर' कसारी काउन्सिलनि चिफ मिहिनीश्वर बसुमतारी आरो बर' हारिनि माहारियारि आफाद बर' थुनलाइ आफाद गासै माहारियारि आफादफोरखौ जोङो ज' लिंहरनानै बर' हारिनि इयुन जि मोनसे डेस्टिनेसन टारगेटखौ थिक खालामगोन आरो लोगोसेनो 2020 बे गोजोन गोरोबथानि उनाव जिफोर दफाफोरा जोङो दिनै मोगथाङाव मावफुंबाय आरो जिफोर आद्रा जानानै दङ एनडिएफबिनि जेंनायानो होन बा बेयाव इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि जिखिनि मेटार दङमोन माखासे दिनै फाउन्डेसन ले जाबाय माखासे फाइनान्सियेल एप्रुभेल जाबाय आरो माखासे जाबावनांगौ दङ दा बेखायनो बे जुथुमाया जोंनि थाखाय सिगनिफिकेन्ट 5 बोसोरनि रेकर्डनि टाइम फ्रेमाव बड'फानि गोथार जोनोम थावनि बे बड'फा नोगोराव बा बड'फा फोथाराव खुंनाय बे जुथुमा आरो जेराव हम मिनिस्टार बिथाङा माने फैगोन जेराव आसामनि गिबि मन्त्रि बिथाङा फैगोन आरो माखासे रिनन माने देशनि जायफोर माने एकाडेमिशियान जायफोर इन्टेलेक्चुवेल बिथांमोनखौ जोङो हांख्रायगोन आरो मिजिंथिदों जे बयनिबो मददाव बे जुथुमाया मोजाङैनो जाफुंसारगोन गोजोन्थों बे जुथुमाया फैसा मोनासै माने नोङो खासिलाय माराया फैसा मोनासै बा नोङो जयन्तिया सेक्सिडुल कार्बि आंलंआ मोनासै बेफोर डिबेट आर्गुमेन्टआ सोलिबाय थागोन आल्टिमेटलि फाइनान्स कमिसननि गेजेरजों बिटिआर काउन्सिला लार्जेस्ट जि पपुलेसन थानाय काउन्सिल हिसाबै जिखिनि जोङो आरमार्क इयारलि एनुवेल जि बाजेटआव थानांगौ बियो फाइनान्स कमिसनाव मेनसन थायोब्ला बेयाव जोङो दाबिनोबो गोनां गैया बेयाव लबिबो खालामनो गोनां गैया भारत सरकारा जोंनि पपुलेसन पेटार्नखौ नायनानै बिथांमोना फैसा हरगोन बे खोथाया स्पष्ट जे थांनाय बिटिसि माने 6 शिड्यूल क्रिएशननि उनाव 2003नि उनाव भारताव जि सरकार फैयामोन कंग्रेसनि बा एनडिएनि इउपिएनि मालाबा जोंनो 50 कोटी मालाबा 100 करोड़ होदों मालाबा होआखै दा बेयो माने फिक्स नङा
बेयो जोबोद फ्लेक्सिबल आरो बेखौ ग्रान्युलेट हिसाबै भारत सरकारा होयो बिनि गुबै जाहोना जाहैबाय जे फाइनेन्स कमिसना सेन्ट्रेलाव थायो स्टेटआव थायो आरो बे फाइनेन्स कमिसननि आधाराव सेन्टार स्टेट जिखिनि देशनि रिसोर्स देशनि जिखिनि इनकाम बे रिसोर्सनि सायाव डिस्ट्रिबिउसना जायो दा बेखायनो भारत सरकारा कमिटेड जे भारतनि सिङाव जिखिनि रायजोफोर दङ जिखिनि इउनियन टेरिटरि दङ स्टेट दङ बेयाव बिसोर फैसा हरनांगौ खिन्थु बे बाउन्ड नङा मेन्डेटरि नङा जे 6 शिड्यूलआव बिथांमोना फैसा हरनांगौ खारन बे प्रभिजना संबिधानाव माने आर्टिकल 280 जि फाइनेन्स कमिसन दं बेयाव लिरनाय गैया आर्टिकल 275 जि माने स्पेशल माने ट्राइबेल एरियानि थाखाय डेभलपमेन्टनि जे आर्टिकलनि फान्ड बेखौ हरनाय जायो दा बेखायनो बे 280 आव सेन्ट्रेल स्टेटनि खोथा दं बेयाव काउन्सिलनि खोथा गैया व्हाइरेस नोङो पन्चायतआव माने रुरेल बडियाव आरबान बडियाव माने मिउनिसिपाल आरो पन्चायत माने आन्चलिक पन्चायत जिल्ला परिषदआव केन्द्रीय सरकारा फैसा हरो थोंजोङै किन्तु 10टा नर्थ इस्टनि 6 शिड्यूलनो दिनैसिमबो बेबायदि फिक्स मेन्डेटरिलि फैसा हराखै जायनि थाखाय नैबे एकर्डआव लिरनाय दङ जे फाइनेन्स कमिसनखौ थिक खालामनानै जिखिनि काउन्सिल दङ माने 6 शिड्यूल काउन्सिल बिसोरनो फाइनेन्सियेल प्रभिजनखौ होनांगौ खारन फैसा गैयाबा रिसोर्स गैयाबा फाइनेन्स गैयाबा रायजो राजानि एसपिरेसनखौ नों बोरै मावफुंगोन नोंनि जौगानायनि प्लेनिं आरो पलिसिया बोरै जागोन सरकार मोनसेयाथ' ओरैनो महरावल' जानानै जेबो गैया आल्टिमेटलि फैसा होनांगोन दा बेखायनो जोंनि एकर्डआव फाइनेन्स कमिसननि खोथाया लिरनाय दं भारत सरकारजों रायलायबाय थादों आरो जि मोनसे 6 शिड्यूल एमेन्डमेन्ट जि दङ बे एमेन्डमेन्टनि आधाराव जि एमेन्डमेन्टआ नैबे बाजेट सेसनाव फैनो थाखाय बा बेखौ लाबोनो थाखाय जोङो नाजाबाय थादों दा बे खामानिनि गेजेरजों फैबाय थानाय समाव भारत सरकारा आसाम सरकारनो जि फैसा हरगोन आलादायै बिटिसिनो बिटिआरनो आलादायै फैसा हरगोन आरो बे हरोब्लासो जोंनि जे फिक्स जे एमाउन्टआ बेयाव क्लियारलि माने मेनसन खालामनाय थागोन नङाबा मालाबा बारा होगोन मालाबा खम होगोन मालाबा होनाय नङा आरो बे खोथाखौनो लानानै जों खामानि मावगासिनो दङ दा सिस्टेम आरो बिनि जि प्रभिजनखौ बिटिआरआ फैसा मोनासै माने नोङो खासिलाय माराया फैसा मोनासै बा नोङो जयन्तिया 6 शिड्यूल कार्बि आंलंआ मोनासै बेफोर डिबेट आर्गुमेन्टआ सोलिबाय थागोन आल्टिमेटलि फाइनेन्स कमिसननि गेजेरजों बिटिआर काउन्सिला लार्जेस्ट जि पपुलेसन थानाय काउन्सिल हिसाबै जिखिनि जोङो आरमार्क इयारलि एनुवेल जि बाजेटआव थानांगौ बियो फाइनेन्स कमिसनाव मेनसन थायोब्ला बेयाव जोङो दाबिनोबो गोनां गैया बेयाव लबिबो खालामनो गोनां गैया भारत सरकारा जोंनि पपुलेसन पेटार्नखौ नायनानै बिथांमोना फैसा हरगोन खोथाया बेसो